मा संनो होदों पेरिस? माबा ब्रयलारफ्रा ग्रेभिथ' नङा आरो डिप फ्राय खालामनो नागिरदों। खम हिट जागोन बे। जागोन। साखिनायनानै फोजोबगोनला दिनैखौलाय। जायनोसै नङा। थावाबो गोगोम होखाबाय माथो। थावा बुरजा होखानांगौ बेयावहाय। फ्रायनियाव? डिप फ्रायनियाव। नै बानलु सानलु देनानै दोनखाजोब्बाय आङो हिट संसिगोन पेरिसआ। होसनसै औ दे हो। जासिजोबगोन जोङो गादाव गादाव जागोन। 2 केजिखा साथामबा मानसि। Let it burn. ओमफ्राय नैबे मोनसेयाव दै गुदुं नांगौ। जाजाहां जाहांबायबो नै। हालदै होथ'वाखै नालाय ओंखायनो रं नुवाखै दा। After 10 minutes. Are you all my personal dreams? आरो माबाखौ होबावबायना हालदैखौ होबावाखै। जाहैलायसिगोन ना दिनै। Deep fry जाखानाय नङा। बायनानै जाबाय माबाखौ संनायाव बांसिन संना लाखिनायखौ कारिखौ ग्रेभि गोबावनि उनाव दिनैसो थावजों फोमोननाय। Deep fry. माबाखौ होथ'बाय फानलु गोजानो हालदै होनोसै। हालदै होनोसै। सामब्राम होनोसै एसे। जाबायानो नै जाजाहां। जाजाखाबाय। जाजाखाबाय। हेभि संबायलै। Yummy. बिदि संबाथाय आंगायथाराब्रा। नांबावगौसो होनथारोब्रा। जाजोब्बाय। नै दालि जहलबो होगासिनो। बयल होबाय जों दालि जहलखौ। Are you all my personal dreams? Everything you know is in your mind. साखिनायसै आं हाथारला। नों साखिनांगौ दे बावनो हरदो। हेभि जानोसै। साखिनायसै आं।
गोब्राब ओंख्रि जाब्रेलायसिगोन आं दिनै